सोरजों सालायनानै दं हिरा सरनियाजों जाय हिरा सरनिया बर'फोरखौ सामफ्रामबो रायो जाय हिरा सरनिया बिटिसि जोङो 1135 जन मुंख्लं जानानै बानायनाय जागोन आरो अरुणोदय स्किमखौ होनाय जानाय नङा। खुलुमबाय रायजो राजानोथोंमोन फिन खनसेबाव आंनि हेल' एसपि ब्लगाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाग्रोबाय। माखासे आइडिअल'जि गैयै दैदेनगिरिफोरा दिनै जोंनि बिटिसिआव ग्लोब ग्लोब जोनोम मोनगासिनो दङ आरो सासे बर्थमान सरकारबो सालायगासिनो दङ जायनाव माने आइडियास गैया, खुनु आइडियल्स गैया, इक'नमिकनि एक' बेसिस गैया, पलिटिकेल थिउरि गैयै सासे सुबुङा दिनै पावाराव दङ। बेनिफ्राय फुटबल टीमजों रुजुना नायोब्ला टीम केप्टेनानो गैया जाहैदों आरो बेनिफ्राय आरो बेनि गेजेरावनो जों माखासे खोथाखौ लानानै दिनै बे भिडिअ'आव फैदों। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नाय, आसा खालामदों नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनगोन। जोबजासिम नायोब्ला थारैनो माखासे खोथाफोरखौबो रोखा रोखा बुजिनो हागोन। मानगोनां आबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुंदों थाबैनो सिमा बारायनायनि हाबाफारिया जाफुंसिगोन होननानै बुंदों। थांनायसो बावै समाव जोङो खोनानो मोन्दोंमोन खोरोमदावआरि बिथाङाबो बुंदोंमोन जे सिमा बारायनाय बा इनक्लुसननि खामानिया माखासे आग बारायगासिनो दङ होननानै। नाथाय समासो खोन्थासिगोन जोङो बै सिमांखौहाय मोगथां महराव माब्ला जाफुंसार जानायखौ नुनो मोनगोन। बुंनायाथ' गोबाङानो बुंलांबाय। जेन हक दिनै कास्टम बसुमतारी बिथां आदाया माखासे गोख्रों बिबुंथिबो होलांदों। जिएसपि दोलो जायनाखि जोंनि बर'नि जेब्लायबो हेंथा खोथा बुंबोबाय थादों, सम सम जों नुबाय थादों। जेब्लानाखि एबसुआ ग्लोब ग्लोब रायजो राजाफोरखौ लोगोआव लाफानानै बिथांमोना गाव गावनि खामानि माखासेखौ दोनथ'लायनानै थै बावसोमनानै आबसु आन्दलनाव ओंखारफादोंमोन। जायनि जाहोनाव जोङो मोनसे समाव नुनो मोन्दोंमोन गोख्रों मोनसे स्ल'गाननि गेजेरजों सारा आसाम आरो सारा इण्डियाआव सोगोम होनायखौ। दिनै जायबा हिरा सरनिया MP जानानै दङ जोंनि ST मोनसे मासिखौ सेनानै गादियाव दिनै 10 बोसोर सालायबोबाय। नाथाय जों दिनै बिथांनि मावनाय माखासे बा बिथांनि मावनाय खुनु सिन दिनैसिमहालागै जों नुनो मोनाखै। नाथाय पार्लियामेन्टआव थांनानै बिथाङा जेब्लायबो बर'नि हेंथासो बुंनायखौ जों नुनो मोनबाय थादों। स' कास्टम बसुमतारी आदाया बुंदों बै जायनाखि जिएसपि दोलो जायनाखि जोङो अ बर' होननानै बिथांमोना निउस मिडियाफोराव फोसावबाय थायो। अ बर' मोनसे जोबोद सानथावना सोदोब, मोनसे आनकनस्टिटिउसनेल मोनसे नाम, मोनसे जाथिनि फारसे बेरेखा नाम लानायखौ जों नुनो मोनदों। जायनाखि जों खुनुदिन खोनाफेरनो मोनाखैमोन। बे मोनसे अ बर' होननायखौ बिथांमोना जोनोम होदों। बेनि सिङाव जोबोद प्लान पलिसिस दङ नोजोर होनो थाङोब्ला। स' बेफोरखौ जों उननि भिडिअफोराव रायज्लायसिगोन। दिनै कास्टम बसुमतारी आदा बिथाङा मा बिबुंथि होदों। UPPL सरकारा जायनाखि एबसुनिफ्राय फैनाय सासे दैदेनगिरिया दिनै बै पार्टिखौ सालायगासिनो दङ। बिथाङा सासे हारि अनफावरि होनानै बयबो रायजो राजाफोरा बिथांखौ बोजबदोंमोन। नाथाय बिथांमोना दिनैनि समाव मा खालामदों, जायनाखि खनले खनले गले गले जोंनि बर' हारिखौ रायनो थाखाय एक सेकेन्डबो दोनथ'यै मोनसे पार्टियानो जाहैबाय जिएसपि गण सुरक्षा पार्टी। हिरा सरनिया आरो बिथांमोननि EMबो सासे दङ घनश्याम दास होननाय। स' बिथांमोनजों आखाइ हमनानै दिनै एखे सियाराव जनानै एखे रुमाव कनफारेन्स हलाव जनानै बा बायदिसिना दिनै पावाराव बिथांमोनखौ गोहोआव बहायनानै दोनदों। मानि जाहोनाव बेबायदि दोननो गोनां जाखो? बिथाङा दिनै बै एबसुनि माखासे मुंख्लंफोर, BLTनि माखासे मुंख्लंफोरखौ दिनै सनमान होनो रोङाखै होननानैबो बिथाङा माखासे अजद दैखांदों आरो बिथांनाव सोंलु खालामदों। मानि जाहोनाव दिनै जायबा जोंनि हारिनि हेंथायै मावबोदोंमोन बिथांमोनजोंनो मानो दिनै आखाइ हमलायनानै सरखार सालायगासिनो दङ। स' बे खोथायाव आङो मोनसेल' आंनि पइन्ट अफ भिउखौ आं बुंनो सानदों। बिथाङा थारैनो गोहोनि थाखाय वान एन्ड अनलि पार्सन हाग्रामा महिलारि बिथांखौहाय मोनसे गावनि इग'खौ फोरमायनो थाखाय सुथुरजोंबो आखाइ हमनानै दिनै सुत्र मित्र होननाय बायदि खामानिखौ मावनायखौ जों नुनो मोनदों। माने जियानो जादोला लागै आङो गुबुन दस्राजोंनो आखाइ हमगोन। नाथाय जोंनिनो हारिनि गेजेराव थारमाने बिथाङा ओरैबायदि मोनसे मेगन गोसायै नायनो बानाय सासे सुबुङानो जाहैबाय मानगोनां जा बारग' CM हाग्रामा महिलारि बिथांखौ
बिथांनि चेलेन्जआवनो बिथाङा दिनै लागै हारिनि सुथुरानो जाथों बिथांजों आं आखाइ हमनानै सरकार सालायगोन होननाय बायदि खोथाखौ जोङो फोरमान मोनो। आरो बेनिफ्राय दा जयनिं प्रग्रामाव माखासे मानसिफोरा फैनो थांबाय, जयनिं प्रग्रामाव बाहागो लानो फैनाय समावनो बिथांमोनखौ गाथेनायखौ बिथांमोननिया माखासे रायजो राजाफोरा जयनिं प्रग्रामाव फैनायफोरखौहाय सिगि सिग' खालामदों होननानैबो खोनानो मोन्दों। अरुण'दय स्किम्स बायदिसिना रेशन कार्ड बायदिसिनाफोरखौ होनाय नङा बा दानना होजोबगोन होननानै माखासे सिगि सिग' खालामदों होननानै अजद दैखांदों। थारैनो बिथांमोना लाजिनाय मोनदों बा लाजिदों। सिदायैनो बिथांमोननि बिबुंथिफोरखौ ससे खोनासंना लादोनि, बेनि उनाव फंनैसो रायलायबावगोन, बारा गोबाव रायलायनोबो गैला, मानोना बिथांमोनानो रोखा रोखा फोरमायलांजोबखादों। जोङो माखासे बिसोरनि बिबुंथिफोरखौ नायग्रोदिनि। IPL दोलोखौ जुदि फुटबल टीमजों रुजुयोब्ला बिसिना केप्टेनानो गैया। दा प्रमद बर'नि आइडिय'लजिया मा? आइडिय'लजियानो गैया। राजखान्थि दोलोआ UPPLनि सरकार सोलिगासिनो दङ। बिथांमोननि सायाव रायजो राजानि फोथायनाया फ्राय बायबाय। ओंखायनो दिनै हाग्रामा महिलारि सारखौ नांफिनगौ होननानै बिथांमोनहा दिनै जयेन जाफैदों। नोंथाङा आंखौ सोंथि सोंनाय, एबसुनि सासे मावथि हिसाबै बोरै BPFआव जोनोम जाफैखो? दा दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि आदर्शखौ मोजां मोननानै आं जोनोम जादों। आं मोनसेल' खोथाखौ सोंनो नागिरदों, प्रमद बर'खौ एबसुनि प्रेसिडेन्ट थानाय समाव मानसिफ्रा बोजबदोंमोन, मोजां मोनदोंमोन। नाथाय दिनै बिथाङा जेरैबादि बर' हारिखौ थगायबाय, आं दिनै सोंथि सोंनो नागिरदों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों, जाय BTCखौ बर'फ्रा रोजा रोजा मुंख्लं जिउ गारनानै BLT आरो एबसुआ एकर्ड खालामबाय, BTC एकर्ड जाबाय, फ्राय 1135 जन सुबुंफ्रा मुंख्लं जानानै BTC मोनदों। बे BTCखौ जेरैखि जाया सिमफायनो नांगौ। बर' हारिखौ सान हर रायग्रा, बर' हारिखौ फोजोबनो नागिरग्रा हिरा सरनिया, जाय हिरा सरनियाजों दिनै BTCआव सरकार सालायगासिनो दं प्रमद बर'आ। दा प्रमद बर'नि आइडिय'लजिया मा? बर'फोरा थांनानै थानांगौ, बे बुहुमनि प्रमद बर'आ मोनसे समाव बुंदोंमोन बे हायाव बर' रायजो राजाया थांनानै थानांगौ होननानै। नाथाय जाय बर' हारिखौ फोजोबनो नागिरग्रा, जाय एबसुनि मुंख्लंफोरखौ अपमान होदों, जाय BLTनि मुंख्लंफोरखौ अपमान होदों, जाय बर' रायजो राजाया आन्दलन खालामनायनि उनाव BTC मोनदों, बे BTCखौ बंग खालामनांगौ होनग्रा दैदेनगिरि दिनै GSPजों BTC सरकार सालायगासिनो दङ। दा प्रमद बर'आ बिनि फिननायखौ जोंनो हो, जे बर' हारिखौ दंस' खालामग्रा GSPजों मानो थाखाय बिथांमोना दिनै सरकार सालायदों? बिथांमोना जिबौजों एम्बुजोंसो जानो नांगौमोन आइडिय'लजिया। जे बर' हारिखौ दंस' खालामना बर' हारिनि मुंख्लंफोरखौ अपमान खालामग्रा GSPजों जों मालाबाबो जयेन जाया बा एलायन्स जाया होननोसो नांगौमोन। नाथाय पलिटिकेल सार्थआव अकल गावनि केरियारखौ साननानै बर' रायजो राजाखौ बाद दोननानै, NDPफोरखौ बाद दोननानै बर'नि मुंख्लंफोरखौ अपमान खालामग्रा, बर' हारिखौ फोजोबनो नागिरग्रा, BTC एकर्डखौ बंग खालामनो नागिरग्रा GSPजों हिरा सरनिया दोलोजों दिनै मानाव गेदेर दाननाय जागोन आरो अरुण'दय स्किमखौ होनाय जानाय नङा होननानै बाधा खालामदोंमोन। खिन्थु रायजोफ्रा मानियाखै। रायजोफ्रा हाजार हाजार फैनानै बे मिटिङाव पार्टिसिपेट खालामफैदों। नोंथांमोना बयबो नुखाबाय। BPFनि जयनिं प्रग्राम जागोन होननाय लोगो लोगोनो बिथांमोना फटकरि दिनैनि दिनावनो नैबे मिटिं जानायनि जायगानि एसे साहा खालपानियाव मिटिं लेंदों होननाय खोनादों। आरो बे मिटिङाव मानसिफोरखौ लेंहरदों, जयनिं जानांगौ, ओरै जानांगौ होननानै। बिसोरो देखायनो नागिरदों जे गावसोरनिफ्राय बेवहाय 2000 जनसो मानसि BPFआव जगदान जाबाय। बेखायनो देखायनो नागिरदों कि BPFनि मानसियासो UPPLआव जगदान जादों होननानै गावसिनिखा मानसिखौ लांनानै गामसा गानहोगोन। आरो बिथांमोना गामियाव हाबनानै बुंदोंनो जे नैबे BPFनि मिटिङाव थाङोब्ला रेशन कार्डखौ दाननाय जागोन आरो अरुण'दय स्किमखौ होनाय जानाय नङा होननानै बाधा खालामदोंमोन। खिन्थु रायजोफ्रा मानियाखै। रायजोफ्रा हाजार हाजार फैनानै बे मिटिङाव पार्टिसिपेट खालामफैदों। नोंथांमोना बयबो नुखाबाय। दिनै जोङो रोखा मोनथिनो हाबाय दि रायजो राजाफोरा थारैनो UPPL दोलोखौ मोनसे समाव अनसायदोंमोन। बिथांमोनखौ BTR सुक्तिनि गेजेरजों पावाराव लाबोनानै बहायना दोनदोंमोन। नाथाय बेबो मोनसे जोबोद कनस्पिरेसिनि गेजेरजों बिथांमोना सरकारखौ दाफुंनो हायो। जों बेखौ बयबो रोखा रोखा मोनथियो। जायनाखि जोंनि गासिबो हेंथा दोलोफोरजों बिथांमोना दिनै जथाय खामानि मावदों बा बिथांमोनखौ जायगा होबाय। बेनि जाहोनाव दिनै जों नुबाय फिथाइखौ, बिथांमोना जोबोद गोख्रों जाबोनो हमदों। नाथाय बिथांमोना जायफोरखौ आखाइ हमनानै दिनै सरकाराव दङ, बिथांमोनासो निजेनि हाखराव निजेनो गाब्र'नाय बायदिखौ जों नुनो मोनगासिनो दङ।
दा फैबाय थानाय समासो खोन्थासिगोन। स' बेयावहाय BPF दोलोनिफ्राय मोनसे रोखा खोथाखौ बुंदों, बिथांमोना खुनु दलजोंहाय एलायन्सआव थाया, हारसिंनो इन्डिपेन्डेन्टलि पार्टि होगोन, केन्डिडेटफोरखौ डिक्लेयार खालामगोन, मोननैबो लकसभा समस्थियावहाय केन्डिडेट फोसावगोन होननानै बुंदों। आरो सोरखौ होगोन सोरखौ होआ बेयो दा बर्थमान थिग जाथ'वाखै होनना बुंदों, फैबाय थानाय समफोराव बिथांमोना फोरमायगोन होननानैबो बुंदों। बेनिफ्राय बेनि गेजेरावनो जोबथारनायाव मोनसे खोथा आरो बुंनो सानबावदों, जोंहा राकेश ब्रह्म EM बिथाङा सम सम आं मैया दाखालिनि भिडिअ'आव बुंदोंमोन, सिंगाम बायदि रल लानायखौ नुनो मोनो, एक्टर बायदि सम सम बियो माखासे एक्टिंबो खालामो होननायखौ आं खोन्थाखादोंमोन। स' थिग बेबायदिनो मैयाहाय मोनसे लामायाव माखासे हाबाफारि मावनायखौ जों नुनो मोनो। बिथाङा सासे DFO डिस्ट्रिक्ट फरेस्ट अफिसारनि बायदि माखासे रल लानायखौ नुनो मोनो। माखासे सालान बायदिसिना डाम्पारफोरखौ लाखिनानैहाय बिथाङा माखासे चेकिं खालामो, जोंहा जोबोद लस जायो होननानै बिथाङा बुंनायखौबो जों खोनानो मोन्दों। स' बेनिबो ससे क्लिप्सखौ नोंथांमोननो आङो नै दिन्थिनो सानदों। स' नुबाय दा बिथांनि रलखौहाय। स' बेवहाय कास्टम बसुमतारीनि बै मोनसे बिबुंथिनि गेजेरजों बुंलांनाय, फुटबल टीमावहाय टीम लिडारानो गैया बा केप्टेनानो गैया होननाय बाथ्राखौ आङो सानखांदों आरो। थारैनो दिनै बिथांनि मावफुं सोद्रोमाफोरा बेबायदिनो माखासे आलाय सिलाय गुलाय गुजाय माखासे प्रेस मिट खालामनाय बा बिबुंथिफोर होनायखौ जोङो दिनै ससियेल मिडियायाव नुनो मोनबाय थायो। बयबो गाव गावनि पजिसनाव थानानै बायदिसिना खोथा बुङो। स' बिथांमोननि गेजेरावनो गुलाय गुजाया दङ, गोरोबलायनायखौ जों नुनो मोनो। दाखालि बावैसो जोङो BCDC आरो प्राइमारिनि गेजेराव नांलाय खमलाय जानायखौबो जों नुनो मोनदों। थिग बेबायदिनो बिथांमोननि गेजेराव मोनसे मिउचुवेल आन्डारस्टेन्डिं गैया नामा, जायनि जाहोनाव दिनै बिथांमोननि फल'वार्सफोरा, बिथांमोनखौ सापर्ट खालामग्राफोरा दिनै सानफा एफा खमायलांगासिनो दङ। उदालगुरिनिफ्राय लानानै बाक्सा, चिरां, क'क्राझार, सारा BTCनि मोनब्रै जिल्लायावनो दिनै UPPL बा सरकारनि दोलोनि एगेन्स्टआव थानायखौ जों नुनो मोन्दों। सोरबाया BJPआव जयेन जानो थांदों, सोरबाया BPFआव जयेन जानो फैदों। स' बेफोरखौ जों नुगासिनो दङ। स' बारा बुंब्लाबो खायसेया दा रागा जोंनानै कमेन्ट्सखौ बायदिसिना हरलायलांगोन। आं ओंखायनो अलरेडि जा बुंनो गोनां बिथांमोना बुंलांखाबाय। स' आं बेखिनिखौ बुंनानै दिनैनि भिडिअखौ फोजोबनो सानदों। आरो भिडिअनि गेजेराव माबाफोर गोरोन्थि जालांबायबा आसा खालामो नोंथांमोना निमाहा होगोन होननानै। आरो जायबा भिडिअ गोदान फैदों आं बिथांमोनखौ खावलायो, नोंथांमोना चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामनानै आरो लोगोफोरनि गेजेरावहाय शेयार खालामनानै हो। स' बेसेनोसै दिनैनि भिडिअआ, लोगो मोनबावगोन फिन खनसे नेक्स्ट भिडिअआव। गोजोन्थों।